जो तो नौक नौक किसा हाथ हम लाइक ओहानो भारत लांनाय दिल्ली वो सारा भारत वर्ष नि सिनिति प्रा हा हाइकेने जो तो राज्य को नौक नौक है हा मौसम सा थलायो ओहानो पाल खलायो भारत वर्ष नि कैसा इंटीग्रिटी यूनिटी डाइवर्सिटी आवनी सिनि जो तो नि हा बायने सिनिमंग बायने भारत न तेई बकरा खलेबेन सुथुनाय तंजन बाय नंगनि नौक नि हार हरै सिनि भारत महान आदर्श भारत न याफाटी और न फना खसाय रे और नि कहम न खसाय किसा हाफ फारि खसादी किसा हाफ फारि बिसिनिया दि करन मा दि राखना दि ओ दूसरा रोल बिसिनि किसा ना दि किसा ना मदन सर किसा ना मेरा मिट्टी मेरा देश मोदी इंडिया जिंदाबाद भारत माता की जय हम बाय बाय चलो मन कैसे ना लम्बा चले बसका और परने आयो वाइने भरे दी और किसा हाना ये भरे दी खाया दे बाय हा किसा नाय सुगला दाय दिउ जों खाले मानि खे खाना दे yang बाय जों खाले मानि खे सिनि नक नक ब्रु नो हा मौसम सा के हाथ हमलाय ओ हानो बारफ लांनाय दिल्लीत लांनाय लांगै ताखायनाय मोदी दिल्लीओ जो तो राज्यनि नक नक नतगि दिल्लीओ कायसा कतर मासिनि कथालाय मानि मारिस नामनाय तब हार रे ए के जहा मौसम सा नंग किसी चला किसा ने अब तब गोला दादी और बताना हम भाई मेरा मिट्टी मेरा देश खुलुमनाय खुलुमनाय हम भाई स्टेटमेंट